Hello guys, welcome back my YouTube channel नै बिथांनि YouTube channel दिनैहाय बरायलायबाय आं बेखौ मोजां नुदोंथ' मानसिखौ दिनै हेन्डसामनो बाब बाब एक्टरफोर गोजासो बाब बाब जमा फैथारो आरोना मानसिफ्रा फाग्ला फाग्लानो गुफुरबो गोमोबो गुफुरा जों दिनै मोनफैबाय माने ओरैजाय आरो नैबाव बिराद बांसिन माने Udah, naik mana sih? Naik nih fiding, naik nih fiding. Itu naik nih fiding, naik yang ber. Apa ini? Nah, sian ada. Sirilah coba purana gitu. नायनानै मोजां नुदों बेफोरखौ मरियानो गुफुरबो दं ओमफ्राय बाखि माबाबो दं आरो सानैसो दंफैलाबायो जोला जोला ब्लगार फैदों जोंनि सासेनि मा नामलै चेनेलनि नामा आसोल चेनेलनि नामालै एसे खोन्थाना Ini bibar mana nih maksudnya? Bibarku. Oh. Berat mancung fina. Ini jangan fina nih. Ya, bagi ekor berkamanya. Cak kelau bibar layar juga dong tay. Lasim. Manje, saja. Manje. Merana bibar layar mancung. Ayo tangpun cikin ada jangan. Jangan daye ओंखारबोफिनलायबाय बिबारा खमलै बेयाव लायाखै जाम्बा आङो Get well done. Kau cina udah gila jaga?